बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबिनि आपडेट दङ बैसागोनि बन्द फोसावबाय मिरुआ। मोनसे फोसावलायनि गेजेरजों 15 एप्रिलाव मिरु सरकारनि मावथिफोरनि थाखाय बैसागोआव बन्द होनायखौ फोसावनाय जायो। बैसागोनि बन्दखौ लानानै मिरु सरकारनि मावथि आरो वेलफेयार कमिटिनि गेजेराव सावराय जथुम जादोंमोन। बे सावराय जथुमावनो बन्द होनायनि थिरांथाखौ लायो। मख'नो गोनांदि बैसागोआव मिरु सरकारनि मावथिफोरनो बन्द होयैखौ लानानै गोबां सोंखारिलायनायजों लोगोसे हेंथा सोमावसारनायबो जादोंमोन। नैथियाव दङ महामाया मन्दिराव सिखाव खावनायनि जाथाय। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय महामाया मन्दिराव जादों सिखाव खावनायनि जाथाय। सहिरुल हकनि दैदेननायाव जादों बे सिखाव खावनाय जाथाया। पर्बतजरा महकुमा पुलिसआ बिजिरनानै साबा सिखावखौ हमनो हानायजों लोगोसे मन्दिरनिफ्राय खावजानाय 20 लाख रां बेसेननि सना रुफानि गहेनाफोरखौ बोखांनो हायो। थामथियाव दङ बारग' लेङाइ आफादगिरि कमलाकान्त मुसाहारिनि उदां लाइजाम तरेन बर'निसिम। मैया समबारखालि बर' थुनलाइ आफादनि सायाव गेदेर सोंथि दैखांनानै मोनसे उदां लाइजाम फोसावनाय जायो। दुलाराय बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि मुस्रि कमलाकान्त मुसाहारि बिथाङा आथिखालनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'खौ माखासे मानि सोंथि खालामनानै गासै मोनगु बिलाइ गोनां उदां लाइजाम होयो। मुसाहारि बिथाङा बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव गिबिसिन लाइजाम बमा बिमुं होनानै बे उदां लाइजामखौ होयो। बारग' लेङाइ आफादगिरि कमलाकान्त मुसाहारि बिथाङा बे उदां लाइजामाव 2017 मायथाइनिफ्राय बर' थुनलाइ आफादाव रांखान्थियारि बाजेटजों लोगोसे माखासे मानि मावथांखिफोरनि सायाव सोंथि दैखांनानै लिरो। बिनिनो गेजेराव माखासे आयदाफोर जेरै दुलाराय बर' थुनलाइ आफादनि वेबसाइटखौ सामलायनायनि मुङाव थिखानाय रां आरो इ-बुक प्रजेक्टनि रांनि हिसाब आरि नागिरनाय। ब्रैथियाव दङ बाक्सानि सासे लाइमोना कर'नाजों सन्देरजानानै जिउ खहा। कर'ना भाइरासजों सन्देर जानानै जिउ खोमादों बाक्सानि सासे लाइमोना। बाक्सा जिल्लानि मुसलपुर सेरनि बेलागुरिनि सुरेन दासनि फिसाज्ला 32 बोसोर बैसोनि सत्येन्द्र दास मुंनि सासे लाइमोना कर'ना भाइरासजों सन्देर जानानै जिउ खोमायो। महाराष्ट्रनिफ्राय जानबुंजों खौरांखौ हरदों बिनि गामिनि खामानि मावनो थांफानाय मिन्टु दासआ। थैनाय समाव बिसि आरो सासे उन्दै फिसाजो गालांदों। गोथै सह'खौ महाराष्ट्रआवनो सावबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।